एक्स एनडिबि माखासे एक्स एनडिबिफ्रा जिहेतु माखासे जेलाव थानांबाय रिहेबिलिटेशनखौ मोनफुंजोबाखै एग्रिसिया दासिमबो फुरा मोनजाबाखै बेखौ दिनै माखासे जोंनि दानि सरकारा नायाखै होननानै जोङो बेखौ सिन्था खालामनो हायो। बिटिआर गोरोबथा 2027 जानुवारियाव फार्स्ट माबा जादों सुक्ति जादों। बे सुक्तियाव जे जों सानदोंमोन सुक्तिखौ मोजां जादों होननानै, खिन्थु थिगानो दं। जेन'बा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों नुनो मोनबाय मा जिहेतु जोंनि एक्स एनडिबि माखासे एक्स एनडिबिफ्रा जिहेतु माखासे जेलाव थानांबाय, सोरबा केस दासिमबो दङ, दासिमबो जेनेबा रिहेबिलिटेशनखौ मोनफुंजोबाखै एग्रिसिया दासिमबो फुरा मोनजाबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दा जोंनि एक्स एनडिबिनिफ्राय जिहेतु जोंनि सेंग्राफ्रा एक्स एनडिबिनि मानसिफ्रा पारामिलिटारि साख्रि मोननांगौमोन। दा बेवहायबो आरो लोगोसे बेवहाय एक्स एनडिबि आरो इयुथ माखासे जोंनि बर' लाइमोनफोर बिथांमोना मोननांगौमोन। नाथाय बिथांमोना दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेबोखौ मोनासै, जेबो मोनसे फुलफिल जायासै। बुंनो थाङोब्ला दाथ' जेलाव आनफर्चुनेट जेलाव दंबाय थायो। जेन'बा साप'ज सान्ति सुक्ति बा एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टजों गासैबो जोंनि जिखुनु जाया जेन'बा जोंनि मानसिफ्रा बा जिखुनु जाया माने सान्थियाव फैनांगौमोन, उदां अख्राङाव फैनांगौमोन। नाथाय दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेलावनो बुंनो थाङोब्ला रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलावनो दं, सेन्ट्रेल जेलाव हाइनान्स नन हाइनान्स जानानै दङ। दिनै बेबायदि मोनसे अबस्था जादों। आरो बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स एनडिबिफ्रा जिहेतु मुंख्लं जानायफ्रा एग्रिसिया मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनफुंजोबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दिनै जेन'बा साप'ज जोंनि केस बे केसा दिनैसिमबो उइद्र' जायाखै। बे केसा बबेबा नागालेण्डआव दं, बबेबा अरुणाचलाव दं, आफ्टार माने माबायाव जेन'बा साप'ज बुंनो थाङोब्ला भुटानावबो दङ आरो नेपालावबो दङ। दिनैसिम बुंनो थाङोब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बहुद माने दासिमबो मोनसे साक्सेस जानायखौ नुवाखै। आरो मोनसे एक्स एनडिबिखौ दिनै माखासे जोंनि दानि सरकारा नायाखै होननानै जोङो बेखौ सिन्था खालामनो हायो। इउनाइटेड फ्रम एक्स एनडिबिनि आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि एक्स एनडिबिफ्रा दिनै ज' जायाखै होननानै नोंथांमोना जे मोनसे सोंथि सोंदों। एक्सुवेलि एक्स एनडिबिया दिनै मथा मथि टटेलि दङ। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेन'बा सिंसन स्किमखौ लानानै मोनसे सुबिदा लानाय बेबायदि बिथांमोनहा दिनै सोरजोंबा सरकारजों बिथांमोना थानानै दङ। आरो बेवहाय बुंनो सानोब्ला एक्स एनडिबिया दिनै कमप्लिटलि दङ। आरो जों बुंनो सानो दिनै एक्स एनडिबिया जोङो खौसेथि जायाब्ला जोंनि गेजेराव आरो जोङो फैगौ बोथोराव जुदि जोङो 2025आव जुदि जोङो माबा मोनसे साननाय बायदि जोंनि एक्स एनडिबिनि जेनेबा प्रब्लेम्सफोरखौ माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांनांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेक्सनखौ जों गेलेनांगोन। आं बे खोथाखौ रायजो राजानिसिम मोनथिहोबाय आरो बयनोबो आङो बे खोथाखौ दिनैनि बे पर्टेलजों आङो बिबुंथिखौ आं होबाय।